खुलुमबाय बयनिसिमबो बर' माहारि फरायसा आफादा जोंनि नैबे क'क्राझार प्रेस क्लाबावहाय दिनैहाय नैबे प्रेस मिटखौ लानाय जादों। बे जोंहा मैयाहाय जानानै थांनाय जाथाय जाय जोंनि आसाम गभर्नमेन्टनि जे आसाम एसेम्बलिनि जे सेक्रेटारियेट हाउसआवहाय जे जोंहा मोनसे लग' दंमोन। बे लग'आवहाय जोंनि बर' रावखौबो 8 शेड्युल भाषा हिसाबै राष्ट्रीय भाषा हिसाबै दिनै सोनाय जादोंमोन। नाथाय बेखौ मैया हरखाब जिहेथु आसाम गभर्नमेन्टआ जे मोनसे डिसिसन लाबाय जे बेखौ बोखारनांगौ एबा एरेस्ट खालामनांगौ। दा बेनि सायावनो जोङो दिनै बर' माहारि फरायसा आफादा टटेलि बिनि सायाव गोख्रों भाबै जों सोंखारिनायजों लोगोसे जिहेथु बेखौ बोखारोबा जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा गोख्रों दिनै राहा लानाय जागोन, बेखौनो जों फोरमायनो नागिरदों। दा जोङो नुबोबाय थादों बे 2003आवहाय जोंनि बर' रावा जिहेथु बेल्टि आरो भारत सरकार आसाम सरकारजों मोनसे एकर्ड जानायनि गेजेरजों दिनै बिटिसि गोरोबथानि गेजेरजों दिनै मोनसे 8 शेड्युल भाषा हिसाबै नेशनेल लेंगुवेज हिसाबै गनायथि होनाय जाबाय। आरो बेखौ दिनै प्रेक्टिस खालामनो थाखाय एबा बेखौ दिनै भाषाखौ फोथांनानै लाखिनो थाखाय दिनै आसाम जे स्टेटआवहाय दिनै बेखौबो मोनसे समानैनो माने अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै गनायथि होनाय जाबाय। नाथाय आसाम गभर्नमेन्टआ दिनै बेखौहाय बिथांमोनहा मोनसे कनस्पिरेसि बानायदों जायखौ फोजोबस्रांनायनि थाखाय एबा बेखौ सुबिदा होयैनि थाखाय। आरो बेफोरबादि नासयनाय, गादबनाय, मुगैनाय जोंनि रावखौ बियो दानिल' नङा, आगोल समनिफ्रायनो जानानै फैदों। गतिके बेफोरबादिनिफ्राय जों उदां जानो थाखाय जों बेखौनो बुंगोन, जिहेथु जोङो आलादा रायजो सेपारेट स्टेट नङाब्ला मालाबाबो बेफोरबादि नासयनाय, गादबनाय आरो बेफोरबादि मुगैनायनिफ्राय जों उदां जानाय नङा। बेनि थाखायनो बर' माहारियारि फरायसा आफादा जों गोख्रों भाबै बुंगोन, जिहेथु बिथांमोना बेफोरबादि बेब'हार जोंनि बर'फोरखौ बानायबाय थायोब्ला जों बेयाव जिरायनानै थानाय नङा, बेयाव जों टटेलि जों गसंगोन। बे बर' रावा दिनै मोनसे नेशनेल भाषा हिसाबै राष्ट्रीय भाषा हिसाबै दिनै रिकगनाइज जाबाय। आरो बेहा दिनै आसामाव असमियाजों समान समान दिनै थांनानै थानायनि मोन्थाय दं। आरो बिनि सायाव बिथांमोना बेफोरबादि उपद्रब खालामबाय थायोब्ला जों हारियैनो जों खौसे जानांगोन। आरो बेखौ जोङो दिनै फोथांनानै लाखिनो थाखाय दिनै भारत सरकारा जोंनो सेपारेट एडमिनिस्ट्रेसन होनांगोन। आरो जोंनि बर'फोरनि लं स्टेन्डिं डिमान्ड बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जायागौ मानि अब्लासिम बेफोरबादि प्रब्लेम समस्या आरो भाषाखौ फोजोबस्रांनायनि जि षड़यन्त्र बे जाबाय थागोन। आरो आं बेखौनो गुवारै बुंनो लुबैदों दि जोंनि आसामनि एसेम्बलिया जोंनि बर'फोरनि हायावसो लुनाय जादों, ट्राइबेलफोरनि हायावसो लुनाय जादों। जेब्ला मेघालयाआ आसामनिफ्राय गावो बै समावहाय आसामनि केपिटेला शिलंआवमोन। दा शिलंनिफ्राय गुवाहाटियाव लाबोनायाव दिनै दिसपुर ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रिजार्भ खालामनानै बिथांमोना जोंनि ट्राइबेलफोरखौ होखारजोबनानै दिनै बे एसेम्बलिखौ बानायनाय जादों, आसामनि सेक्रेटारियेटखौ बानायनाय जादों। बेवहाय बिथांमोना दिनै जाय होखारजादों जोंनि ट्राइबेलफोर, सोरबा कार्बियानो जाथों, सोरबा राभा, सोरबा बर', गार'आनो जाथों, बिथांमोना दिनैसिमबो जास्टिस मोनाखै। आरो बिथांमोनहा दिनै जोंनि हायावनो दिनै बिटिसि आसाम एसेम्बलिखौ बानायनानै जोंनि रावखौनो बेफोरबायदि खालामनायनि जि खमथा बे मालाबाबो गनायथावथाव नङा। आरो बर' माहारि फरायसा आफादा बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हानाय नङा। आरो बिनि थाखायनो आं बयखौबो खावलायदों, जोंनि बर'नि बुद्धिजिबि, जोंनि बर'नि साधारन गासैबो सुबुंफोरखौ दि जोङो दिनै फैबाय थानाय समाव जोंनि जि सोमावसारनायनि जि थांखि दंखायो बनसुआ, बेखौ जों गोख्रों भाबै लांफिननो थाखाय बयखौबो कपारेसन होनो थाखाय आं खावलायदों। मानो थाखाय होनोब्ला बैफोरबादि नासयनाय, बैफोरबादि गादबनायनिफ्राय जों उदां जानो थाखाय आरो बर' राव आरो बर' भाषाखौ जों मोनसे गेरेमसा भाषा दानो थाखाय आरो बर' हारिखौ जों दिनै फोथांनानै लाखिनो थाखाय जों बयबो लोब लोब ओंखारबोनांगोन। आरो बैफोरबादि डिसक्रिमिनेसन, नासयनाय आरो गादब जानायनिफ्राय जों जेब्लायबो उदाङाव थानो थाखाय जों खेबसेनो जों आसामनिफ्राय गावनानै जों सेपारेट स्टेट जोङो मोननो हानांगोन, अब्लासो जों बेफोरनिफ्राय उदां जागोन।